কাৰ্যক্ষেত্ৰত আমাৰ কাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া बिथांनि एजेन्सि आं खोथा बुंनाय नङा माने बिथाङा आमार काम्पा बरगयारी डाङरिया रबिराम नार्जारी सारा मा बाथ्रा बुंनो नागिरदों आरो लोगोसे जोंहा गुबुन दोलोनि गुबुन पलिटिकेल हान्जानि सासे सुबुङा हाग्रामा महिलारिनि सिगाङाव बा हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै मा लाइभ खोथा बुंखो नोंथांमोना निश्चय बुजिनो हागोन मानो होनना बुङोब्ला बिथाङाबो फोरमायनाय बायदिब्ला एसे सिगांनि इन्ट्र नोंथांमोना नुनानै निश्चय बुजिखादों बिथाङा बुंदों माने आङो बिथांनि सायाव एगेन्स्ट बाथ्रा बुंनाय नङा होननानै दा मानि खारनाव बिथाङा एगेन्स्ट बाथ्रा बुङा एगेन्स्ट पार्टिनि जानानै नोंथांमोना बे भिडिअखौ गोबानो नुबाय बा गोबानो नुवाखै जानांगौ नोंथांमोना जाहाथे जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला निश्चय शेयार खालामनो हागोन दा बाथ्राया जाहैबाय जिथुनाखि जोंहा दा साननैसो ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ काम्पा बरगयारी बिथाङा BPF हान्जाखौ नागारनानै UPPL आव थांसिगोन बा बहाबा BJP आव थांसिगोन होननाय दा बेफोरबायदि गोबांथार खोनानो मोनगासिनो दङ खोनानो मोन्दों बिथाङा BJP आव थांदोंमोन BJP आव लाखिजादिया आरो दा UPPL आव थांनो नागिरदों नाथाय UPPL नि सुबुंफोरखौ माखासे गोबां खोथा बुंनानै दोनखानाय दङ काम्पा बरगयारी सारा बेखायनो दा लाजागोन लाजाया UPPL आवबो खुनु गेरेन्टि गैया आरो लाजाब्लाबो मोजां बिबान मोनगोन ना मोना बेफोरनि थाखाय गोबांथार कनफिउज जागासिनो दङ बा गोबांथार गावजों गाव आर सावरायलायगासिनो दं आरोखि दा बेफोरो जाय हक बेफोर मोनसे पलिटिकेलनि बारहावाखा नोंथांमोना निश्चय बुजिखागौ बा मिथिखागौ आं सिगांनिफ्रायनो बुङो पलिटिकेला जाहैबाय मोनसे सोलाय सोल' खालामलायबाय थानाय मानो होनना बुङोब्ला आरो जानांगौसो बेवहाय सोरबा बबेबा हान्जानि सुबुंफ्रा दुखु मोनलायनानै जेबो लाब गैया मानो होनना बुङोब्ला रटेसन जानांगौ रटेसन जेरै दा बेफोरबायदि रटेसना बै नों आं सेला बेलाया सोलायबाय थास्लायस्लाय आंनि मथेब्ला प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सारा बिथांमोना BPF आरो UPPL ज' जानानै गाव गावनि बिबानखौनो रटेसन महरै सालायलायबाय थायोबा मोजां जागौ नामा बे आंनि जाम्बानि बा जाम्बा मानसिनि थौले मेलेमनि साननाय आरोखि दा मोजां जागौ नामा बेखौ सानदों मानो होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारिया 10 बोसोर सालायदो बिनि उनाव ग्रोबनो जा प्रमद बर' सारा 10 बोसोर सालायदो बेफोरबायदि रटेसन सालायलायबाय थाबासो मोजां जासिगोन नामा सोरनि सालायनायाव बांसिन मोजां जायो अब्ला बुजिनानै लानो हागोन आरो मिथि मोनगोन सोरनि सालायनायाव UPPL नि सालायनायाव 10 बोसोरनि गेजेराव मा डेभेलपमेन्ट जायो आरो BPF नि सालायनायाव 10 बोसोरनि गेजेराव मा डेभेलपमेन्ट जायो माया जौगाबोनो हायो नैबेखौ रायजो राजाया मोजाङै रोखा मिथिनानै लानो हागौमोन आरोखि थारमाने सोरबायदि सरकारा साबसिन सालायो बेखौ मोजाङै हमदांनानै लाजोबनो हागौमोन दा जाय हक जिखुनु काम्पा बरगयारी बिथाङा थांनायनि थाखाय रिजार्भेसन होबाय बा BPF दोलोनिफ्राय ओंखारनाय आरो खोनानो मोनदों बरपेटाना मसलपुर एरिया साइडनि नाबले तामुलपुर साइडनि जोंहा सासेबाव आरो बिथाङाबो रिजार्भेसन होबाय माने BPF दोलोनिफ्राय ओंखारनायनि थाखाय दा बेफोरबायदि जाखायो मानो होनबा UPPL नागारनानै BPF आव थाङो BPF नागारनानै UPPL आव थाङो सोरबाया बर'नि पलिटिकेल थासेयावबो बर'नि पलिटिकेलखौ नागारसारनानै गुबुन हान्जानि पलिटिकेलाव हाबसोमनानै थाहैयो BJP कंग्रेस नैबेफोरबायदियाव नैबेफोरबायदियासो माने बै जायबा जोंनि बर'नि पलिटिकेल नङा बेफोरावसो दा थाङा आंनिबाथ' मानोना जोंहा UPPL आबो बर'निनोखा BPF आबो बर'निखा थायोब्ला बे मोननैयावनो नोंथांमोना सोलाय सोल' थालायनो हागोन नोंथाङा जुदि BPF दोलोखौ मोजां मोनाखैब्ला BPF खौ नागारना UPPL आव थानो हागोन नोंथाङा जुदि UPPL खौ मोजां मोनाखैब्ला BPF आव थानो हागोन बा BPF खौ सापर्ट खालामनो हागोन आरो बेफोरबायदिसो जानांगौ नङा होमबा जाय हक जिखुनु जोङो गावनि बर' हान्जायाव थाखानाय बा बर' समाजनि गेजेराव थाखानाय बर' पलिटिकेलखौ नागारनानैल'सो गुबुन पलिटिकेलाव थांनो नाङा नैबेसो आंनि थाखाय मोनसे खोथा आरोना थारमाने नोंथांमोना मा सानदों आं बेखौ बुजि मोना दा जिखुनु जायफोर सुबुंफ्रा बा जाय बिथांमोनहा गावनि पलिटिकेल हान्जायाव थानानै मोजां मोनाखै बिथांमोना नागारखागोन एंगारखागोन आरो जेखौ मोजां नुहरदों बेखौ थांखागोन बे मोनसे राइट्सखा गाव जेखौ हास्थायदों बा मादों बेखौ जोङो मावनो थाखाय खाबु होनांगौ आरो थुलुंगा होनांगौ बेवहाय सोरखौबा हमथानानै जरजबस्ति लाखिना दोननानै जेबो लाब गैया बा जेबो बेनिफिट जाया जोङो लिडारनि थाखायबो बेनिफिट जानाय नङा आरो बर' समाजनि थाखायबो बेनिफिट जानाय नङा जेरैखि जाया माने आं सोरबा सासेनि थाखाय बुङाखै सोरबा सासेखौ थांखिनानै बुङाखै जिखुनु माने बेफोरबायदिया पलिटिकेलाव सोलिखायो आरो जोङो रायजो राजानि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों मानो होनोबा पलिटिकेल होनदों जायखौ पलिटिकेला जाहैबाय मोनसे माने सोलाय सोल'खा दिनै नोंथाङा बै बबेबा मोनसे खामानिखौ मावनानै मोजां मोनाखै बबेबा मोनसे खामानिखौ मावनो नागिरदों बेवहाय रावबो हमथानांगौ गैया बा दरखार गैया जाय जेराव थानानै मोजां मोनो बेयावनो था बेयाव थानानैनो जाहाथे हारिनि थाखायल' खामानि माव नोंथाङा जिखि पलिटिकेल हान्जायाव थाङा मानो जिखुनु माने जोङो बर' समाजनि थाखाय बा बर' हारिनि थाखायल' खामानिखौ मावबाय थानांगौ आं बेखौसो आसा खालामो आरोना थ' नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव फुल भिडिअखौ जोबजासिम नायना लादो आरो सोर मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो খুব মানে শিক্ষিত ব্যক্তি আৰু সংবিধানৰ ওপৰত আইনৰ ওপৰত যথেষ্ট তেখেতৰ জ্ঞান আছে আৰু এজন দক্ষ প্ৰশাসক হয় আৰু দীৰ্ঘকাল ধৰি তেখেতে আমাৰ বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ আমলৰ পৰাই মানে কঠোৰভাৱে সংগ্ৰাম কৰি অহা
সেপাৰেট ষ্টেট বড়োলেণ্ড গঠন কৰিবৰ কাৰণে নেতৃত্ব দি অহা এজন নেতা আছিলে তেখেতে আফচুত কাম কৰিছিলে ভলেণ্টিয়াৰ ফৰ্চৰ এজন নেতা হিচাপে আমাৰ কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা ওদালগুৰিত তেখেতে নেতৃত্ব দিছিলে ইয়াৰ পিছত তেখেতে আকৌ BLTৰ আমাৰ মানে পাব্লিচিটি সেক্ৰেটাৰী হিচাপে কেন্দ্ৰীয় কমিটিৰ এজন যোগ্য নেতা হিচাপে BLTক ভালকে পৰিচালনা কৰিছিলে ভাৰত চৰকাৰৰ লগত অসম চৰকাৰৰ লগত BTC চুক্তি স্বাক্ষৰ কৰাৰ আগতে যেটো ত্ৰিপাক্ষিক আলোচনা বা দ্বিপাক্ষিক আলোচনা যে বিভিন্ন পৰ্যায়ত চৰকাৰ আমাৰ মানে ব্যুৰোক্ৰেট লেভেলত হোক বা পলিটিক্যাল লেভেলতে হোক এই গোটেই আলোচনা বিলোচনাটো তেখেতেও নেতৃত্ব দিছিলে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছিলে ভালকে আলোচনা বিলোচনা দক্ষতাৰে কৰি অহাৰ কাৰণে তেওঁলোকৰ নেতৃত্বতে আজি BTC চুক্তি স্বাক্ষৰিত হৈ গ'ল আৰু BTC চুক্তি স্বাক্ষৰ কৰাৰ পাছত BTC চৰকাৰ BPFৰ নেতৃত্বৰ হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সাৰথী হিচাপে একেলগে থাকি যেনেকুৱা ধৰণৰ তেখেতসকলে ৰূপায়ণৰ কাৰণে ক্লজবিলাক এটা এটাকৈ সম্পূৰ্ণকৈ ৰূপায়ণ কৰি পেলাই আজি BTCখন শক্তিশালী BTC হিচাপে সফল BTC হিচাপে সফল চুক্তি হিচাপে তেওঁলোকে যেনেকৈ মানে ৰূপ দিব পাৰিছে ইয়াত গোটেই কাৰ্যকলাপ গোটেই পদক্ষেপ গোটেই মানে কাৰ্যক্ষেত্ৰত আমাৰ কাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া তেখেতৰো অৰিহণা আছে জড়িত আছিল হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া দেৱৰ লগত গতিকে তেনেহেন এজন চাৰিওপিনৰ ফালৰ পৰা অজস্ৰ অৰিহণা অজস্ৰ অৱদান থকা তেনেকুৱা ধৰণৰ শক্তিশালী এজন নেতা BPF দলৰ মাজতে থাকি পেলাই কাম কৰাটো আমি বিচাৰো আৰু BPF দলত আকৌ তেখেতে নিজৰ ৰিজনেশ্যন লেটাৰটো উইথড্ৰ কৰি পেলাই নিজৰ পদত থাকি আকৌ কাম কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণে মই তেখেতক আহ্বান জনাইছো কাম্পা বৰগয়াৰী আজি আমিও দেখা পাইছো তেখেতে ৰিজনেশ্যন দিছে ৰিজনেশ্যন দিয়াৰ কাৰণবিলাক আমি নাজানো আৰু ৰিজনেশ্যন দিয়াৰ পাছত তেখেতে ৰাজনীতিক দল কৰিব নে নাই বা যদিও কৰিব বিচাৰে কোনটো দলত থাকি পেলাই কৰিব বা নকৰিব পাৰে মানুহবিলাকে আজি হয়তো সন্দেহ কৰিছে ৰিজনেশ্যন দিছে যেহেতু বেলেগ দলত ক'ৰবা যোগদান কৰি পেলাই নতুনকৈ ৰাজনীতিক জীৱন আৰম্ভ কৰিব আমি এতিয়া খাটাংকে ক'ব নোৱাৰো তেখেতে ৰিজনেশ্যন দিয়াৰ মূল কাৰণটো কি बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला बिथाङाबो गावनि हयथ' भबिष्यतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलाव बे हाबनाया हाबखागोन जिथु बिथाङा सासे एकदम बर' स्टेटनि सासे नेतामोन आन्दलनकारिमोन बिथांनि उन उनजों खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन बिथांमोना नेतामोन हयथ' बिथाङा सानदों खोमा दा जुदि जोंहा बड'लेण्ड बिनाया जुदि दोनथ'बायब्ला अब्ला बेहाबो राजनितिकआव थानानै गावनि खामानिखौ जिहेतु रायजोनि खामानि मावनो गोसो जानायफोरखौ हयथ' मावफुंगोन खोमा ओंखायनो माबा मोनसेयाव हाबगोन बिथाङा ओंखायनो पार्टिखौ सोलायदों जानांगौ आं बिदि सानदों आरोखि जेब्लाना हयथ' बर'आ ज' जानानै जुदि आलादा हादर बेबो आलादा जिनिस अब्ला बयबो ज' जाफिनगोन बेखौ आंहा आसा दङ बेखिनियानो बिथाङा दिनैबो दोलोआव थांनो थाङा बेखौ आं बुंनो हाया मिथिया नाथाय बेखौ आं लिडार हिसाबै मानियो जेरावखि दोलोआव थाङा माथो बिथाङा जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो बेखौनो आं बिथांखौ आसिरबाद होयो गोबां बुलायनि सायाव मा बुंनो जिहेतु पार्टि नागारनानै गुबुन दोलोआव थांगासिनो दङ सासे उनाव सासे हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सै आं खोथा बुंनाय नङा माने बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जानो थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आं दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो बिथाङा मा जोनाव थांदों आं बुंनो हानाय